नै लोगोफोर जोंहा 2022 लास्टनि बिदाय होबाय नै अमा सावगासिनो ओमफ्राय नै लोगोसे दङ ब्रेजार रोसि नै खावसे सावखांबाय ओमफ्राय नैबे जों बिबु एवनायजों जाग्रोनोसै जों खावसे ओमफ्राय आरो नै बेखौ सावबावगोन जों दा ब्रेजारजों लोंग्रोसै ने जाग्राफोरखौ देखायनोसै र' आयौ नै जाग्राफोरा जोंनावनो जादों न'आवनो जादों बेलेगाव जायाखै लोंसै ने आरो गाबोन 1 थारिखनि आरो लोंबावगोनसो गाबोनबो गाबोन पार्टि जाबावसै रा 1 थारिखनि गाबोनना सिख्लाफोर गोजा बिथाङा उखुन्दैया फानलु सावगासिनो दे लुदो नोंथां ब्रेजारखौ ब्रेजारजों लोंग्रोनोसै नै लोंग्रा बिथांमोना बारा जायासै बायदि मोनबायलां बुंनायखौ लुदो लुदो दे लुदो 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 थावना थावाथाय बायना नायदों होनदों होखाजोबदो खनसेनो राननानै होखाजोबदो बेजों लोंग्रोसै जोङो ओमफ्राय नैबे रोसिखौ दा नैबे सावनायजों लोंगोन बै मोनसेयाव खम बायदि नुदोंहां दौ नैबावसो एसे होबावनांगौमोन बेनिखायनो लाजाबाय बायदि होयो बबेयाव बांसिन बायदि मोनदों मोनाखै फानलुआ मोजां मोजां जाथ'बाय बेखिनियाव जोबथ'बाय भिडिअ'आबो जानोसै लोंसै दे बाय बाय होनहरदो फरायलायदों फनहरलादो ब्रेजार ना मा होनो नै जोंना लोंनोबा फै सासेया जौ गोथां ना मा होनो ओइखौ मा होनोमोनलाय जौ गिसि नै हाफ्लेगासिनो जोबजोब्बाय नै बेल'सै 500 450 बिदिनो मोजां जायो नै फानलुआ बेसे बुरजा सावखो ए थैसिगोनलै दुन्दिया थाबा साबसिन जागौमोनलै ने दुन्दिया ओइयाव दं खोमादांलै र' नायना गैयालै बुरजा बुरजा थाफैयोमोन ओमफ्राय दिनै गैया नोंसोर दंमोन दालाय अबाव मोनबावसै हैथारथोंसै दुन्दिया गैयि जानोसै सामब्राम बिलाइखौ होजागोन ना दे सामब्राम बिलाइखौनो होनोसै